हाय लोगोफोर खुलुमलायबाय आंनि मोनसे गोदान ब्लगाव जुदि नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो इन्टारेस्टिं बा नायलांबाय थादोंलाय आङो दिनै बालुफुङाव बेरायनो थांनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनबा अननानै नायलांबाय थादो थांबाय थानोसै लोगोफोर बेबायदिबा जोंनि गामिनि लामा Halo? जोंनि गामिनि लामायानो लोगोफोर लामाया मोजांना जोंना लामाया ससे ओंखारलायना गारि सुलायनांगौ नङा गेट मोनफैबाय बागाननि नामा गेजेर नांबायना बियो जोंना दा लामा ससेनिफ्रायसो लामाया मोजां नङाब्ला हाब्रुसो लामा गासिबो ससे सुगुलायनांबाय नामा बालुफुङाव बेरायनो थांनोसै लोगोफोर नोंसोरबा थांफानोबा आंजों फैबानो जाबाय para tahun juga yang kesukaan आं ट्रेनजोंसो थांसै लोगोफोर इसोरो माबायाव थांसिगोन मा होनो बालुपारायाव थांदो दा नोंसोरो थांदो आइ साराखौलाय थांबाय थादो लोगो सासे फैबाय दं आङो आंखौ नेबाय दङ दसे नेनोसै ओमफ्राय ट्रेना माबायावसो खारगोन मा होनो 11:30 खारगोन दसे इयावनो थाबाय थानोसै स्टेसनावनो ओमफ्राय ट्रेन फैबाथाय थांसै आरोना नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं बा नायलांबाय थादो आरो जाय जाय गोदानै नुसनदों बे अननानै साबस्क्राइब खालामनानै होदोलाय लाइक खालामना होदोलाय थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो आंजों लोगोसे 12टासिम नेबाय थानांसिगोन आं लोगोफोर 12टासो खारोनो बालुफुंनि गारिया गारिथ' नङा ट्रेन गारिसो थांबाय थायो आंना लोगो सासेखौ नुहुरबाय आङो थांगासिनो ओइलाय आङो नोंखौ एसे नेहैबाय थादों आरो टिकेट लानोसै लोगोफोर बालुफुं थांनायनि टिकेट लानोसै 10 थाखाल' बारा नङा खाफाला बिराद गाज्रि आंना लोगोफोर खननै जाबाय आंना माबा बालुफुङाव थांनो ट्रेन गाखोना थांनो होनबाथाय खननै जाबाय आं बिराद रागा जोंनो ओंखारबाय दिनैजों खननै जाबाय आंना दाख्लै खनसे थांनो नागिरबाय बेबो बन्द' आरो दिनै थांनो नागिरलायबाय दिनैबो बन्द' खाफालासो गाज्रि जाखो ना मायासो जाखो मिथिला आङो लोगो मोनबायमोन नै सासे मा जाखो दे दालाय ना जारलासोहाय आलासिखौनो जानो थांनोसै लोगोफोर माथो खालामबावनो सम गाखोबाय जों लोगोफोर ट्रेन गाखोनो मोनैनि समखौनो गाखोबाय लोगो सासे दङ लोगोनाव बेरायनानै थांसै लन्दनाव लन्दन शहर खाथियावनो लोगोनि नङा थांनो गोसो जादोंमोन ना गारिखौनो मोनाखै खननै जाबाय आं लोगोफोर बिनो खामानियाव सोलिया खोमा फेल जाबाय थायो
लन्डन सेन्टार मोनफैबाय जोङो लोगोफोर नै दसे बेरायना थांसैलाय साननायफोरानो जेबो जाथाराहाय मा जाबावगोन लोगोफोर बालुफुं टाउनाव आराम बेरायहैनो थांनो गोसो जादोंमोन ट्रेनानो मालाबा खारो मालाबा खारा मोननोनो थानथार लाजिबाय हनै हिनो नोंनि दखाना मानो लाजिनाङा आइदै आलासि जानो ओंखाम संनानै जालांसै लोगोफोर उपाय गैया ओंखाम संनानै जालांनांसिगोन दखानाव दङ जे दखानाव थायाबाबो जाया बास्रा हारसिं मानसि बिसोरनि अमाखौ नायनि र' ओंख्रि संबाय लोगोफोर थास' ओंख्रि ओमफ्राय मैथाजों ना बेनिफ्राय दावदै भाजि आलासि जानो फैनाया जानो थांसै हा आरो आंनि जाय भिडिअखौ नायग्रा आरोना सासे मानसि होनदों आरोना आङो बे न'खौ नुदोंबा सिनायखागोन आरोना सोरबा खाख्रेबनिनो ओरैनो मालिकखौ लाजिदों मबाइल केमेरामेनाबो हमथाबथारा आरोना देखाया होमबाबो नुगोनदां साननो लांदोंबा नुवाबो मोखां देखायो नामा सानदोंमोन आं संबाय थानोसै लोगोफोर ओंखाम जानोसै लोगोफोर नै ओंखाम खुरबाय आङो नङा बे ब्लग बानायग्रानो फांखाबो नांगौनो नांगौब्रा एसे थान्दानो आं मिन्थिरा नुदों सासेया नै गाहायावनो थाबाय सासेया नै सासेनाबो गाहायावनो दं बिसोर माने गोजौआव जाया आरोना माने गाहायाव जानो मोजां मोनोनो आं आरो गाहायाव जानो हाया ओमफ्राय आं गोजौआव जायो आरोना आलदा जुदा जानोसै जोङो दे जानो सासेयावनो जालाबायनानै थांसै मोनाबायबो बुहुद दुखु सुखुनि खोथा रायलायबाय जानानै थांसै जाबाय थांसै माखौ बिराद गिदिर हटेलाव सिंग्रा लांफानोसै आं लोगोफोर बान्देला ना सिंग्रा आं फैफिनबाय लोगोफोर नै खम समजों फैफिनबाय आङो आंनि भिडिअखौ नोंसोर मोजां मोनोबा अननानै नायलांबाय थादो आरो थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर गामिनि लामाया नै लोगोफोर नाय जेन तेन टम टमा खारनो हायो खस्थ' मस्थ'नो ayo भये लागि যায় মই रास्ताটো চালেহে মই ভয় লাগে आरो थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर मोनसे गोदान भिडिअ बाय बाय